आमा सुलखौ मानोथो नाबायासै थुफायासै बेरेगौना माखासे जाबाय बारा दाखाव आयु बेलाय सुथि बार फालांना इसिला गावजोब्बाय मोनब्रै नांगौ चेक होनोसै खुगासिनो ओमफ्राय दामग्राखौ मा खालामखोलै बे लस जालायबाय नै 800निया लस जोथार जाबायलै बे दाउलाया फाथाब मालायखौ मान सनमान सेस खालामजोब्बाय बे आहा भारा लादोंमोन 9 जननि बेयाव रुनानै जोङो चेक होसिगोन आरो हरनो होनबाय नोंसिनालाय डेन्जार खायो दे नोंसिनिखौ हरथ'दो आंहा नै लासिंसिं जाबायना नै जोंहा बयलार शेक बयलार शेक होदों खयला लगायगासिनो दङ लगायबाय नै जोंहा अपारेसन खालामदों हालदै होबाय ना आरो मानसिया संख्रि थाव दे माब्रै मा हालदैयालाय गासिबो मस्ला मस्लि होजोबदो ओमफ्राय बे सामब्राम गुफुरबो होफाखादो नै बिसोरखौ होफादो नै बाबु बे सुङा जेखौबाव ओमफ्राय बे सामब्राम गुफुरखौ बिदि खिबौ दांबाय थानो नाङाथ' सामब्राम गुफुरखौ नाबादो औ टयला मानजिगासिनो दं माबाखौ सिगोनथाय बुजिया डाक्टार मानसिना बे लागाय मा देदों आसोल माबासो सामब्राम गुफुर देबाय ना लागायबाय माथो सिखा बिखुंजोंसो देदों ए थफसिया माथो गिदिरथार दे मोजां दे थफसिया देरद्राय दे नांगौ गुबै नांगौ जेबो नङा ओमफ्राय दे नै जोंना हालदै फुनजोबखाबाय आरो दाउखौहाय माने सेकआव होनांसिगौ जोंना साथा आथिङा नैबेनो आरो गिदिरथार नै डेन्जार आग्लासो ओमफ्राय लेग' नोंथाङा मा लादों अ जिरा मस्ला ओमफ्राय लखबदो दे नाबादो दाउआव डाइरेक्ट बांसिनसो देदों जोंना थुबसि गैखाया रायजोफोरजों जानाय नालाय थफसिया जोंना गिदिरथार नै सामब्राम देगासिनो बयलार नंगोनदां ले र' दाउ खासि दाउ खासिसो जोंना बयलार नङा बियो दे आरो हौरै दाउ खिबु मोजां लगायदो दे मोजां लगाय दे आवसो जानायसै माबा सुगम बिमा थाबायगासिनो लाजिलै बिदिखौ खेबनाङा लासिंसिं लाजिगोन दा सिमान ओरैबो नै गालानि बिसि खालार दं बेयाव माबा होदेरनांगौमोनलै नैबाव पियास होआ होमबा बे आथिंखौ गोदोनाखौ दानस'नो हाला गासिबो बेखौ होबाय थाबाय फाग्ला दानस'आ मोनखायो दे आरो मोदोमा हाब्रा बिबावै बे बिखाया थुनानै जायोबा जायो गाज्रि मोनजायो मा सिस्टेम खालामो बेखौ बोरै खालामो नोंसोर बे बिखाया नैबे बेसर बिबार जों माने फोथारावसो जादों आरो
माने ओरै दुब्लि दं बेजों ओमफ्राय जों गामि जाहैबाय आं सोरखौ जाजों जिखो सेखो होनदा बेखौ औ ओमफ्राय सोरखौ जाजों बिनो सुजाबा बे रुवाखै नङा बिदि दावराव जानो नाङाब्रा दि मोजाङै हो हाथाया माबा मोसौ जाग्रा बेवाय बैथि बेवाय बैथि गायस' ओरैबायदि फाग्लि जाम्बालै नोंसोरो देलाय देलाय थुखादो दे साथा आथिङा थुदो मोजां फंबायसो ना बिदि जानाङा मोजां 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 बरिया अके अके orang ya semua नुवाखै बेखौ दान सोदेरबाय ना हाबबाय ना बाव दाननो हायोब्रा दानगोन र' दाना हगारजोबगोन ब्रा बुंग्राया नैबेनोमोन आरो बिथाङा नैबे मेहेरा बुंदों गाज्रि थाब बन लायदो हाखाबायसो हनै फैनाय फैनाय हाखाखो र' दाहाय मोनबासो हानांगौ हाखायालै दानो हारा हानांलाय जाबाय औ जाबाय नैलै जानला मोनलाथार रानथंथंनो मानसिया एकदम मानो जानला मोनला हानांगौब्रा बे दाउखौलाय जानला मोनला खालामो बे मानसिया मोजां जानो सानबाबो जाया जानला मोनला खालामो आरो मा बुस्थुया बे गथा थाङानो बुथिसो मोनदां नैबे मा बुस्थु गोलाव नैबाव ओरैजाय थुसिनलायलै हा मोजां हा बिजों थुजायो माखौ हाखो ओरैजाय लागाय मोनसे जायालै सारा होद जायाखै नों थुनाय जायाखै थुवा थुनाया जायासै ओरैनो ओरैनो थुनांगौ होमबासो ओरै गावलाव जागोन औ बेनिफ्राय ओरै थुनांगौलै होमबा ब्रा बिनिफ्राय ओरै दे मोजां थुलाय लारकेयाव थांगोन आयो गंसे नांबावगौमोनथ' साथा आथिंखौ औ ना हाइब्रिडआ फैगासिनो सियालै गंनै नांगौ आं गादों गंनै साथा आथिङा मोनसे नांबावगोन सोरनावबा गंसे दंबावो लायबावलाय केमेरानि नुगोन आं माथो नुगासिनो सेक चाइनानि चाइना माने बेयो दाउला खासिमोन आरो खासि असे नङा माने मा सिस्टेम होनो बेखौ माने नङालै देव खासि मेजेमा देनजारखा फाग्लासो दे गना माबाया साथा आथिङा मोजां थुदोब्रा जानला मोनलाथारलै बिसोरो नस्थ' खालामबाय दाउला खासिमोना जोंना बिथांमोनहा बन नागिरहैगोन आरो नै नागिरदों बानलु गुन्द्रालाय बुन्दा नोंखौ नुखादोंलै नुखाबावैसो फानलु गुन्द्रालाय फानलु गुन्द्रा नांगौ होनदों ए दे सावदोब्रा थाबनो हरदो फानलु गुन्द्रा लायथां होनदों बानलु गुन्द्रा लाबोआखैबो माथो बैनिमोन ना मा खिबुनि मस्ला बेदर मस्ला बेलाय माथो मस्ला बानलु गुन्द्रा बे बानलु मस्ला ना बिट मस्ला खानो माथो बे बानलु मस्ला नङा आरो मानसियानो गैखाला मोनसेबो आंनो नायखाबाय बे फेसा मानो दोनखो दाउ बिबुआ मानो दोनखो नालाय दाउ बिबुआ दाउ बिबुआबो लगायफादो नाबायाव सोजोब सिमाव सामब्रामबो दंबावना सोजोबफा दे माबा साथा आथिङा मोनसे नांबावगोनलै बे ओरै दानस'जोबनांगौ गन थुग्रोनांगौ खोनाथारगोन सालालै दाननांसिगोनसो नङाब्रा आं होननाया जाहैबाय नों ओरै दानग्लिजोब्बाय नालाय बे सेबनो मोनला बिमायाव सोबावगोन बावनो दानग्लिनाङामोन ओरै दानग्लिनानै गन खाथि सोग्रोनांगौ आं दहाय दाननायखौनो बादासो होदों औवा दाबो जायो बे बेदरा मोना दोन आं बानायना होगोन र' देन्जार जोंना सावबाबो दोनथ'लायबावोसो आरो ना बावासिनो ओमफ्राय बेयाबो आमा सुलखौ मानोथो नाबायासै थुफायासै माखासेया
जाबाय बारा दाखौ आयु बिलाय बार पालांनाय इस्ला गावजोब्बाय गावफोर मोनब्रै नांगौ बेलथाले सोरबा बोराय लाग्रासो एक्सपो जि गोरा लोदिया अनाबो